हेल' मुसुलकाम महन्त मुसुलकाम मा खालामदों मा खबर खोन्थादो दे लाइक खालामोब्ला लाइक खालामना होदो। Okay, like done. Thank you so much. Like done and great. Thank you. Thank you so much. Hello. Hi, Baba. Like the number now. Thank you so much. Thank you so much. Ro. Ma gol ro. Ek minute. Ro. Ang mana pas dङ. Ini problem जादों नालाय बिरादनो. Ro. Net नांगोन र. आं माने एसे थांनो र' जायगायाव. नेट गोनां थांना नायदों आङो. Just mobile गोलैबायलै.
एबार नेट गोनां जायगायाव फैबाय दे आङो र' लोगोफोर मबाइला दोलाबायनानै खिब्रमासो बालसो मबाइल दोलालाय लांबाय W10 चक्रावनो मबाइल दोलाबायलै आंहा मबाइल गोलैनानै ओमफ्राय आयदा फैबाय आरोना आङो दायो नै नेट गोनां जायगायाव आं गोदाननिफ्राय बुंसै दे सोर सोर फैखो अनसुलिया होनदों लाइक दान थेंक इउ स' माच लाइक दान होनो थाखाय ओमफ्राय जोंना सोर दङ नेक्स्ट लादों रायज्लायनो गोसो गैयाना मा बाल सिथोब नांबाय आरोना रायज्लायनो माने आङो नै माबायाव फैदों आरोना मा होनना बुंगोन नेट गोनां जायगायाव फैबाय आरोना आं नै नोंथां जाबाय नै आं गारि लाना फैदों आरोना दायो नेट गोनां जायगायाव नेट गैयामोन ना न'आव नेट नाङाखैमोन अनसुलिया मा खबर दं खबरा बारा मोजां ना गाज्रियानो ओमफ्राय जोंना एनासोबा लाइक दान आरो थेंक इउ स' माच लाइक दाननो थाखाय नेक्स्ट लांबाय आरोना बायोलां बिदिब्लानो बायालै मेक्सेल ब्र' आं माने नेट गैयामोन आं माने मुद खालामनानै गारि सालायदोंमोन आरोना नेट गोनां जायगायाव फैदों आङो ओमफ्राय माथो सिरि जाखोनो सिरि जायाखैब्रा दायो सिरि जायाखैथ' मा सिरि सिरि होनो सिरि सिरि नङा एबार नै खोनागोना खोनायाखै दासो फैथ' गोबाव नेबाय आंखौ आदै सनजिना नार्जारा अके ओंलै माबा अनामिकानि एलबि दंमोन दैमालुआबो गल गल नामदों आरोना थेंक इउ स' माच एभ्रिवान सोर दङ दे फिरसे कमेन्ट करो एभ्रिवान गाइस मन्ट हेल' सोर दङ फिरसे कमेन्ट दे फिरसे कमेन्ट करो एभ्रिवान गाइस फिरसे कमेन्ट खालामफिनदो दे सोर दङ माथो कमेन्टआनो खालामासै एबारलाय कमेन्ट हरफिनदो होनना बुंबाय आङो गैया कमेन्टखौनो हरफिनासै रावबो मा ओंख्रि जाखो होनना बुंदोंरा ओंख्रिया जोंना माबासोमोनलै आलुसोमोनलै जेबो गैया ओमफ्राय चिरन्जित हेल' चिरन्जित मस्ट वेलकामलै चिरन्जित ब्र' बोरै खबर सबर एसे खोन्थाहरदो दे खबरा माबोरै खोन्थाहरदो दे ओमफ्राय सोर दङ दे कमेन्ट खालामदो मेक्सेला थांबाय नामाब्रा खबर गाज्रिलै बोरैलै मानो खबर गाज्रि जाखो ब्र' खबर मानो गाज्रि खोन्थाहरदो दे खबर मानो गाज्रि खोन्थाहरदो दे खबरा मानो गाज्रि साइलि रराय GMCआव फैदों दा मानो ब्र' सोर मा जालायखो GMCआव थांलायलाय सोर मा जालायखो हिसकिया राजा आदै नामदार ना ओमफ्राय अनसुलिया होनदों हाय आब' एनावसो होनदोंलै खारखोना माग्रा इसोरो आनैया बिमार स्टन जादों दामदारा बेसे गिदिर जाखो बेसे गिदिर जादों खोन्थाहरलाय बेसे गिदिर जादों खोन्थाहरलाय बेसे गिदिर जादों आनैया ब्रेन स्ट्रक जादों सोर आनैखौ होनखोब्रा सोर सासे आनैखौ होनदों चिरन्जित ब्रेन स्ट्रक आदसा हिसकिया राजा आदै नामदार दे कमेन्ट खालामदो सोर दं माथो कमेन्ट खालामब्रा लाइक होआखैबा लाइक होना होदो दे सोर दं कमेन्ट खालामना होदो गरमथारलै आदै बोथोरा बिराद गरमलै मा बुंनो आरोना अनसुलिया मा बुंखो बबेयाव नों बबेनि नों सनजिदारा आं उदालगुरिनि अनसुलि आं उदालगुरिनि नों बहानि अनसुलि ओमफ्राय केजिया होनदों हाइ ब्र' हेल' ओमफ्राय मस्ट वेलकाम जोंना केजि ब्र' बोरै खबर सबर खोन्थाहरदो दे ओमफ्राय जोंना चिरन्जित सासेल' आनै जाहां आरोना सासेल' आनै आरोना माबा होनदों नामाब्रा इसा मा होनो फंबाय सिमाखौ होनदों नामा चिरन्जित फंबाय सिमाखौ होनदों नामा ओमफ्राय केजिया होनदों आरोना 8 लाख दान थेंक इउ स' माच 8 लाख दान होनो थाखाय
ओमफ्राय एमएमबिया होनो अके नामदारना केजिया मा होनो निउ फ्रेन्ड लोगो जादो दे होनदों अनसुलिया बुंदों आं भालुफुंनिसो आगैना आदसा भालुफुंनि आरोना ओमफ्राय हिसकिया जानो आदै गोलाव वेलकाम आदै गोलाव होनना अके गोलाव वेलकाम आरोना मसलकाम हिसकिया राजा मसलकाम सिकिया राजा बोरै खबर सबरा खोन्थाहरदो दे चिरन्जितआ दाना आदसा सोर दं दायो चिरन्जित ओमफ्राय सुमिता मा होनदों 9 लाख दान साल्थेनो थेंक इउ स माच साल्थे 9 लाख दान होनो थाखाय साल्थे मार गरमलै माथो दिनै बोथोरालाय थानो हाला साल्थे नोंसिनिथिं बोरै केजिया बुंदों आरोना मोजां ब्र खबरानो आदसा साइलिनि रराय साइलि मरा ओमफ्राय सुमिता मा होनदों साल्थेया आं दुगैग्रोनि साल्थे अके साइलि बाजै मा खालामदों होनदों मा खालामदोंनो साइलि बाजै सना बेनिफ्राय केजिया होनदों हिसकिया आदै मोजां नामदों आरोना हिसकिया होनदों 12 लाख दान थेंक इउ स माच 12 लाख दान होनायनि थाखाय ओमफ्राय जोंना अनसुलिया मा होनदों आं थांथ'बाय दे थांथ'बाय दे अके दे ओमफ्राय सोर दङ ओमफ्राय आंनाबो मोजां आदै नामदों साइलि रराहाय ओमफ्राय केजिया नामदों आरो केजि ब्र मा ओंख्रि जानाय मोनदों साल्थे मा होनदों साल्थे जोंनिथिं अखाल' गुसु ना अके केजि केरेलायाव ना अखाल' आरो ने बिराद गरमलै जोंनिया साल्थे 39 थांदों डिग्रि उदालगुरियाव ओमफ्राय जोंना हिसकिया मा होनदों आदै सनजित हाथाय गनाया फैयाखै नामा आदै दादा हाथाय गनाया गैयालै हाथाय गनाया फैयाखै माथो बेनिफ्राय जोंना केजिया मा होनदों बिदिनो थांगौ आदैना आदसा सोरजा मा होनदों आदा प्रमेस दिदोम बिफा आं सुमि बिमा आरो आमाइ इलासन फैदोंमोन थांबाय दहायनो रुनुमोन थाङाखै नामा रुनुमोन ओमफ्राय हिसकिया मा होनदों दादा गोलाव नादा आदसा अके हिसकिया राजा ओमफ्राय साल्थाया मा होनदों साइलि बाजैखौ रायदाव नामा नों साल्थे बायदेवखौ बाजैजों रायदावदों नामा साल्थाया रायदावदों आरो साइलि मरा क्यों रो रहा है साइलि रोनानी चाहिए साइलि रोनानी चाहिए ओमफ्राय जोंना मा बुंखो औलै आदै नामदों आरोना अमासो ब्र आरो भिन्दि ना आदसा अमा भिन्दि साल्थाया मा होनदों साइलि बाजै सुमा होनदों ओमफ्राय केजिया होनदों साइलि मरा साल्थाया होनदों हारबाय साल्थेनि हारदे देयाहाय बेनिफ्राय जोंना हिसकिया मा होनदों आदै बांहाय मोजां नायना फराय आदै सनजि आदसा जागोन दे आंना माने बिराद स्पिडलै न'आव ओंखाम जानायखौबो रायजायो आं बिराद स्पिड ओंखाम जायोना आङो ओंखाम जानायनिबो रायजायो आं न'आव मानो एसेबां स्पिड ओंखाम जायो होननानै आरोना माने बिराद आं माबालै मानसिया स्पिडद्राय आरोना साइलिनि रराहे एमाव मा खालामदों अनामिका बिफा एमाव ब्र अनामिकानि बिफाया नोंसोब्रा आं नङा एमाव ब्र मस्ट वेलकाम खालामबाय दै एमाव ब्र साइलिया मोनदों सुमित मैं कभी भी आपसे कॉल करे बात किया बोलो होनना बुंदों ओमफ्राय चिरन्जितआ बुंबाय गैया फैयाखै रुनुआ पबित्रजों दङ आदसा हिसकिया होनदों हेल' एमाव नामदों हिसकिया ओमफ्राय एमाव होनदों लाइक दान थेंक इउ स माच साइलिया बुंबाय आरोना सुमित मैं कैसे लड़की हो बोलो नामदों रराय इसको केजिया होनदों अन प्रान्जिता होनदों सनजितलै नामदों आरोना साइलिया रराय साइलिनि शर्ट आइ ब्लग नेबलाय मा खालामदों नै ओरैनो दंलाबायो गोदाव सोरावनो मा खालामनो आरोना गोदाव सोराव दंलाबायो ओमफ्राय जोंना फाग्ला गोसो ब्लगा हेलौ दाना हेलौ लाइक डाउन खालामना होदो दे सोर खालामाखै हिसकिया होनदों हाउ आर इउ प्रान्जित ब्र नामदों
मन्दिरा लाइक दानदों थेंक इउ सो माच मन्दिरानोथ' बा माथो सोलायबाय थायोब्रा मन्दिराना प्रफाइलानो सेंग्राफोरखौ फाग्ला खालामनायनि प्लेनिंसो नाब्रा मन्दिरा नालाय एमाव मा बुंखो मस्ट वेलकाम दै मन्दिरा फाग्ला गोसो मस्ट वेलकाम सत मस्ट वेलकाम बेनिफ्राय जोंना एमाव मा होनखो नोंसो अनामिका बिफाया बेयावलायसो होनखानायसो आं बेवहायसो होनखानायसो आं अनामिका बिमाखौ दानाबा सदा मा होनदों मा ओंख्रि जानाय दाना ओंख्रिया जोंना आलुसोमोनलै बेनिफ्राय जोंना प्रानजितआ होनदों सनजित दादा मोजांलै होनना आदसा प्रानजित ब्र मैसारिनि एसे लागायना होदो ओमफ्राय जोंना प्रानजितआ मोजांलै होनना बुंदों आरोना ओमफ्राय मन्दिरा होनदों मा खालामदों नैलै ओरैनो दङ मन्दिरा केजिया मा बुंखो आंबो सोलायनोसै हिनजावनिखौसो दिन्थिनोसै आंबो नाना आदसा हिनजावनिखौ दिन्थिनोसै आरोना हिसकिया होनदों बिदिनो थाबाय थाथों ब्र नाना आदसा साइलिया बुंबाय सुमित मरा केजिया बुंबाय आरोना अनामिका बिमाया एलबि होदों नामा दाना होदोंमोन होखांबाय अनामिका बिमाया एलबि होदोंमोन होखांबाय मिलियन लाइक दान थेंक इउ सो माच मिलियन ब्र प्रानजित मस्ट वेलकाम दै मिलियन ब्र मस्ट वेलकाम बेनिफ्राय जोंहा प्रानजित होनदों रायलायनो हालालै आं भद्र जानोसै आं दाना रायजाहरबाय नामाब्रा दोखोनो प्रानजित माबाजों गांजेमाजों रायजाहरबायदां मन्दिरा गल गल दारा बोरै गल गल जानांगौ गल नङाथ' आं टावार गुदियावनो दङ दोननाङालै आदै गोलाव नोजोर नांगोनबो आदै गोलाव दाना दोननाङालै आदै गोलाव नोजोर नांगोनबो आदै गोलाव दाना ओमफ्राय जोंना बेटाया अन होनना बुंदों साइलिया मादों रराहाय मन्दिराया गल गल नादा माबोरै नेट प्रब्लेमाथ' आं टावार गुदियावनो दङ बोरै गल गल जानांगौ बेनिफ्राय जोंना अन थेंक इउ सो माच साइलिनि रराहे मन्दिरानो गल गलदों मिलना अन थेंक इउ सो माच एमावा अन थेंक इउ प्रानजित होनदों SMS रिप्लाय होआखै सनजित नावदारा आदसा SMS रिप्लाय होआखै गाब्बाय आरोना जोंना प्रानजित मोनगोन टेनसन खालामना SMS रिप्लाय होगोन इयो ओमफ्राय केजिया होनदों नोंनासो गल गल जादों मन्दिरा होनदों मन्दिरासो गल गल जादों आंनाव हाइफाइ आं नेट गुदियाव दंलै मिसाखौलाय मा होनो नेट गुदियाव दं आङो लांलालै प्रानजित ब्रनो लांलालै प्रानजित ब्रनो जोंना गल गल नहीं हुआ रे बाबा होनदों गल गल नङाथ' आरो बेटा ओमफ्राय साइलि अन एमाव मा होनदों मा ओंख्रि जानायमोन अनामिका फ्रान्डारा ओंख्रिया आलुसोमोनलै जोंना आलु गोजा ओमफ्राय बिदिनो भाजा दंमोन आरोना सबाय बिमा केजिया बुंदों जा गरमलै ब्र ओंलै बिराद गरम केके ब्र बिराद गरम ओमफ्राय माबाया मा बुंखो जोंना मिलना अनदों ओमफ्राय हिसकिया होनदों गासै दुगैबाय नामा आदै मोनदाना सोर दुगैखो सोर दुगैयाखै खोन्थाहरदो दे नै जोंना सोंदों हिसकिया राजाया आं दुगैयाखैलै आदैमोन गरमथार ओंलै दुगैयाखै दा एसे दुगैनांगौ बेनिफ्राय जोंना ओइ हाया जायो नामा फाग्ला मार अनो आं बिखौ दाना हैद हाया जायो नामा मार अनो नामा प्रानजितआ माथो प्रानजित नोंना बोरै जाखो अमायालाय माथो अमा बिमा बेमार जादों ओमफ्राय जोंना साइलिनि अन थेंक इउ सो माच साइलि ओमफ्राय आं गेजेरावसो थांनोसै ब्रना गिर्जायावसो थांसै आदसा दे केजि दे थेंक इउ सो माच बेनिफ्राय जोंना नेट नाङाखै आंना सनजित दारा मन्दिरा नेट नाङाखै आरोना ओमफ्राय जोंना मन' होनदों लाइक दान सनजित थेंक इउ सो माच मन' ब्र वेलकाम मस्ट वेलकाम आंनि एलबि स्क्रिमाव जोंना बेटाया मा होनदों दैमालुआ मैं नहीं नहाया रे रात को नहाएगा अच्छा रात को नहाएगा ना अच्छा हाँ रात में नहाना चाहिए दिन में क्यों नहाएगा इतना गर्म है दिन में प्रानजित आं दुगैयाखै ना अच्छा मना बुंदों आं सम गैया आं लाइकल' होनो फैबाय अके दे मिलुम मन' ब्र थेंक इउ सो माच लाइक होनायनि थाखाय थेंक इउ रोजा रोजा साबायखर एमाव बुंबाय आं दानो दुगैयालै सानब्रैसो दुगैयानो माथो मैया फुख्रियाव गोजोम दोनो जोंना एमाव ब्र'आ फुख्रियाव
माबाजों फुख्रियाव गोजोमनाया एम्बु बालाजों खेसथाब अरथाब जागोनलै नोङो थुनथुलाव होना हिसकिया मा होनदों ओइ आदै प्लिज मोजां नायना फरायलै दा मोजां नायना फरायदों माथो हिसकिया राजा माबा मोनसे गोल्थि जादों नामा आंनि फरायनाया माने थिगानो फरायलांगासिनो आङो साइलिया बुंबाय आरोना बाय बाय ओइ साइलि मुरारुखौ जोंना केजिया बुंबाय आरोना आं फुङाव खनसे दुगैबाय दाहाय खनसे दुगैबावगोन दा आदसा जोंना प्रानजितआ बुंबाय अमाया अफ्रि जायाखै बयलार बिबुसो जाहोदों आदसा अमाया अफ्रि जायाखै आरोना बयलार बिबुसो जादों दे बाय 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 साइलि होनदों ना जोंना हिसकिया राजाया बाय साइलि होनदों मिलुना अके होनदों आरोना मन्दिरा होनदों गल गल जाबाय दं आंना होनदों आदसा मन्दिरा मा खालामदों मन्दिरा खोन्थाहरलाय मिलुना अन प्रानजितआ होनदों मन' भाइ फैसाया जाबाय नामा होनना सोंदों नै मन' फैसा जानो जायाखैनो हिसकिया बुंबाय आं फुङाव दुगैयासै आदै गोलाव होनदों ना आदै गोलाव आदै गोलाव आदै गोलाव नामा बेनिफ्राय केजिया होनदों एमाव आदाया आंनि एलबियाव फैथारा माथो होनना बुंदोंलै एमाव मानो थाङानो केजिनि एलबियाव ओमफ्राय जोंना केजिया एमावा बुंबाय फख्रि गैया जोंना होनदों आदसा हिसकिया मिनिबाय जै मैसो हारिनि ना हिसकिया प्रानजित मैसो हारिनि जै जोंना केजिया मिलियन सालथे नांबाय मिलियना केजि होनना मिनिबाय केजिया जोंना जै हांसो हारिनि नांबाय जोंना दिमालुआ अन थेंक इउ सो माच बेटा अन थानायनि थाखाय एभ्रि वन गाइस प्लिज कौन कमेंट कीजिए ए टू जेड कमेंट कीजिए इसकी बात केजिनि बोला है मिलियन सालथे नोंनि एलबियाव फै होनदों आदसा मिलियन ब्र केजिया नोंखौ लिंहरदों आरोना बेनिफ्राय एबिया बुंबाय 16 लाख दान थेंक इउ सो माच 16 लाख देने के लिए मस्ट वेलकाम एबि बेनिफ्राय जोंना आं गारनिसै खोमालै मैसो हारिखौ होनदोंना रायजाहरबाय नामा नोङो मैसो हारिजों गार ओंखारलायदों हिसकिया राजाया मिनिबाय नै ओमफ्राय जोंना सानजिया हेलौ होनदों आरोना ओमफ्राय मिलुना केजि अके होनना बुंदों ओमफ्राय जोंना एबि आदै मा खबर होनना बुंदों हिसकिया राजाया एबि आदै मा खबरनो साइलिया होनदों तू उल्टा पुल्टा बोलता है होनदों साइलिया एबिया अन होनना बुंदों आरोना ओमफ्राय हिसकिया राजाया बुंदों सन्जि मादै होनदों साइलिया होनदों आरोना इसलिए बाय बाय होनदों आरोना साइलि अभी जाके क्या करेगा रे रुको साइलि मत जाओ ओमफ्राय जोंना नै दैमालुआ जै बर' हारिनि होनदों आरोना जै बर' हारिनि होनदों आरोना केजिया बुंबाय इउटुब खुलिबाथाय हांसो बायदि गाब गाब रायलायबाय थानांगौ ओंखायनो हांसो हारि होनदों हांसो हारि जाजोब्बायमोन नोंजों ओमफ्राय जोंना सिमि माया होनदों हाय मैसो होनना मस्ट वेलकाम सिमि आंनि एलबि स्क्रिमाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांखौ सानजिया होनदों हिसकिया होनदों केजिया होनदों सानजि होनदों एमावा बुंदों खैथायाव होयो नों केजि फंबाय मोनायाव आं हाबनो हाया दे नेट जाला आंना मोनायाव होनना बुंदों साइलिया अन दैमालुआ जोंना बुंदों लड़की लोग सिर्फ रोता है लड़की लोग सिर्फ रोता है ना रहा लड़की लोग सिर्फ रोता है साइली लड़की ना इसलिए रोते रहता है साइली मोरा हिसकिया राजा होनदों सिमि सना होनदों साइलिया होनदों अन प्रानजितआ होनदों साइलि देबोरमा हार्दिया है केजिया होनदों एलबि होबाबो मानो रायज्लाया सानजि होनना बुंदों सानजिया बुंदों मा खरग बहा दं दाना खरग बहा दंनो हिसकिया होनदों नंगौ नामा दैमालु होनदों एबिया होनदों हिसकिया दं गेजेरावनो गरम बारा जादों थान्दा लादों आं एसे आदै नांदों ओमफ्राय सानजिया दुगैदोंमोन खरग नामदों केजिया होनदों 11 होगोन आं गासैबो फैनो बा हरनि 11 नामा रंजालि लाइक दान थेंक इउ सो माच रंजालियाबो मस्ट वेलकाम आंनि एलबि स्क्रिमाव बरायना लाग्राय जाबाय साइलिया बुंबाय ना दैमालु बिना कुछ समझे कुछ भी बोलता कुछ भी मत बोलो होनदों आरोना बेनिफ्राय हिसकिया बुंदों आरोना नंगौलै बे सानजिया एलबि होबाबो रायज्लायालै होननानै गाबबाय रंजालियानो हेलौ जोंना केजिया मा बुंखो आं दा मोनायाव एलबि होगोन दै सानजि होनदों रंजालिया हेलौ आगै लाइक दानदों अके लाइक दान थेंक इउ सो माच
रंजालि आंनि माथो खोनायाखै नाब्रा हेलौ हेलौ रंजालि हेलौ हेलौ ओमफ्राय रंजालिया गुड आफ्टारनुन आरोना अके अके रंजालि जोंना बेनिफ्राय हिसकिया बुंदों रंजालि आब' मा ओंख्रि जानायमोन खोन्था दे हिसकिया बुंबाय आरोना एबि आदै गरमथार माथो आदै नामदों साइलिया बुंबाय आरोना लड़कियन रोता रोता रहता है ऐसा चल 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 हाथ नामदोंना साइलिने मिलन आंदों बाय अल फ्रेन्ड दे मिलन ब्र थेंक इउ सो माच दसे समब्लाबो सापर्ट होनायनि थाखाय साइलिया औ खरगु खरगु नामदों प्रान्जिता साइलि साइलि नामदों ओमफ्राय साइलिने बोलाहे सन्जितका गुस्सा तेरी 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 पे जाएगा दैमालु रुको दादा बा सनजित के गुस्सा तेरे पे जाएगा दैमालु बोल रहा है बेनिफ्राय केजांबाय आरोना आं होगोन दै सानजि नों गाबोन हो नांदों प्रान्जिता साइलिनदों रंजालि अन एमाव होनदों आरोना 11 PM AM 11आव जाया आंना नेट नाइटआव एलबि दं जोंहा नामदोंना माबाया एमाव 11 दं नाइटआव एलबि दंमोन सानजा नों फाग्लि दुगैदोंमोन हिसकिया ना फाग्ला दुगैदोंमोन हिसकिया नामदों एबिया अन हिसकिया राजा बुंबाय मोजां नायना फरायलै आदै नामदोंना मोजां नायनानै फरायगासिनो माथो आदै रंजालिया अन साइलिया बुंबाय मस्ती मजाक करो कोई भी लड़की की शरारत पर मत खिलो डरना दैमालुआ मादों क्या रोखी इमोजन बेसाते रहता है नादर हा बेनिफ्राय जोंना रंजालि अनन आब'आ खुगा होनदों लाइक दानलै रखरा दे नामदार अके थेंक इउ सो माच मस्ट वेलकाम कुक हिसकिया होनदों हाबाब दुगैना खि एलबि होयो नामा सानजि मादै नामदार माथैसो नामानि ओमफ्राय जोंना हिसकिया मादै नामदों प्रान्जिता होनदों साइलि माथो होलाया खेलान्दारा माथो होलायान्दारा साइलिखौ सानजिया मा बुंखो आं दखानावसो फैदों दे होनना अके सानजि दैमालु दानबाय ओमफ्राय साइलिया मा बुंखो क्या प्रब्लेम है तेरेको दैमालु खुजालि हो रहा है क्या तुझे नांबायलै सेस नै दैमालु बाबा ओमफ्राय केजामदा सन्जित ब्र नोंबो फै आंनि एलबियावनो अके अके बेनिफ्राय थांगोन दे ओमफ्राय दैमालु आरोना आजाव मेरि पास नामदों दैमालुआ रंजालि अन केजिया होनदों सोर सोर थांदों नामदों सानजिया होनदों दे खरगु नामदोंना रंजालि अन प्रान्जानो साइलि मुजे से नाराज से क्या नामदों ओमफ्राय जोंना रंजालि अन थेंक इउ सो माच रंजालि आब' मा ओंख्रि जानाय मोनदों दैमालु हमको प्रब्लेम है जो रखि इमोजन देता है बेनिफ्राय रंजालिया अन ओमफ्राय एबि होनदों सन्जित अनलै आं एसे थान्दा लादों दे 19 लाख दान थेंक इउ सो माच कुक जोंना कुकिथिं 19 लाख दान होबाय थेंक इउ ओमफ्राय सानजिया होनदों थाथ' दे दखान मोननोसै दे सानजि दे रंजालिया अनदों आरोना सानजिया होनदों गावबो दं खरग' नामदों आरोना गावबो दं दारना गावबो दं खरग' नामदों आरोना केजिया होनदों गंनैजों सापर्ट दै सानजि होनदों हिसकिया राजा बुंबाय एथ' मोजां खोनायो रा मादै सानजि भइस हा होनदों आरोना भइस हे होनदों आरोना एबिया अन सालाना तु तो जाओ ना रोने से प्रब्लेम है तु दैमालु नांबाय नै सानलिया मेक्स लानदों दासो राव होबाय दहायलाय मा जायामोनदों आं दहाय माने मबाइलखौ मुट खालामनानै नेट गोनां जायगायाव खारबोदोंमोनलै खारबोनायाव एसे टाइम लादों नालाय ओमफ्राय हिसकिया राजाया एबि आदै नामदों आरोना ओमफ्राय मेक्सेल ब्र ओमफ्राय एम'आ मा बुङो 11 PM निफ्राय टु नाइट एलबि दोनो जों नामदों आरोना सोर दोनोब्रा एमाव ब्र सोर
ओमफ्राय सानजिया नंगौ हिसकिया नामदों केजिया होनदों थांनानै फैबाय आं नामदों आरोना दैमालुआ होनदों बहुद खुजालि हो रहा है आ जाओ मेरे पास साइली जाओ जाओ ओमफ्राय जोंना हिसकिया होनदों नंगौ र' मादै सानजि होनदों एबिया होनदों मेक्सेल सना आइ लाभ इउ होनदों ओमफ्राय जोंना मुदे होनदों दे सानजि दे एबिया होनदों आरोना मेक्सेल सना आइ लाभ इउ होनदों बेनिफ्राय जोंना नंगौ रा मादै सानजि होनदों आरोना जोंना माबाया नंगौ रा मादै सानजि होनदों हिसकिया बेनिफ्राय जोंना मेक्सेल होनदों आइ लाभ इउ टु एबि सना होनदों ओमफ्राय जोंना हिसकिया मा बुंखो दहाय एलबि होयोबा गिर गायनांगोन लै मादै आं नोंनि एलबियाव नायबा ला होनदों आरोना बेनिफ्राय जोंना मानसि गरमब्रा कमेन्टखौनो फरायनो हाला खुगा होनदों देलाय गाथां होदो गाथं होदो होनदों केकआ मा होनदों जोंना केजिया होनदों खारगुआ एमाव आदा आं 11आव होयो मोनानि नारदा साइलेन्ट होनदों दैमालु सता है रे बाबु तु नामदाना बाथु होनहांबायलै नै दैमालु ओमफ्राय हिसकिया राजा होनदों आदै मेक्सेल मा खबर होनदों हिसकिया ओमफ्राय मेक्सेला होनदों हिसकिया आदै मोजां नोंनालाय बोरै नामदों फ्रान्जा सनजित नाम्बारखौ हरलाय नामदोंना आंनि नाम्बारा ना अनामिकानो बिहरदोब्रा नों रन्जित ओमफ्राय साइलिया बुंबाय आरोना हाय रे बाबा दैमालु कि घन्टा बास गया रे बाबा होनदों आरोना घन्टा बास गया होनदों इसके बाद दैमालु होनदों यूट्यूब सिर्फ तुम्हारा नहीं है हम सब लोग का है हम हमारा भी सकता है जा भी सकता है नारा मा जाखो जोंना आफा बोरै जाखो साइलिजों ओमफ्राय खुगा मा होनदों सनजित अन दङो आं जसे गरम जादों र' थान्दा थार नाना दे जोंना खुब थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय सापर्ट होना एसे मा होनो थैबायमोन बे सनजित आदैयानो ओंलै माखासे थाम्फैब्रा भगबाना मानसि खस्थ'यै गरम बोथोराव थाम्फै आं हिनजावफोरखौ बिराद बायोलै ओंखायनोथ' माबा दैमालु हिनजावफोरखौ बिराद बायो आङो एकदमबारे हिनजावफोरखौ बिराद बायो आरोना ओंखायनोथ' गाब्ला खलाखायनो बेनिफ्राय एमएमआ अके नादा मेक्सेल अन थेंक इउ स' माच कुका होनदों all my friend joining me खाम नामदों साइलिया होनदों हा तो रखो ना दैमालु मेरी से क्या प्रॉब्लम है मैं कुछ भी करो नामदों आरोना ओमफ्राय मेक्सेला मा बुंखो एबि सना थाम्फैयाबो दिस्टार्बथार खिबु अरदों नोंलै बिराद दिस्टार्ब थाम्फैया खिबु अरो आथिं अरो ओमफ्राय बाला ओमफ्राय फ्रान्जितआ सनजित होनबाय दैमालुआ मिनिबाय एबिया होनदों मेक्सेल नोंनो आंनि हां नोंनो आंनि जिउ नोंनो आंनि खामिन हारा आरो आनैखा दंबावो बुंथ'ला सना नांबाय आरोना मा होनदों साथामल'लै सोरबा गोसो गुदुं दंना होफैनो हागोन गोसो गिलिरफोरा दा फैदो होनदों आदसा जोंना एमबिया अके ओमफ्राय मिक्सार होनदों एबि मेव मोनबाय देहा सोलेरनानो एव मोनदोंनो जोंना माबाया गोरिबा हेलौ आदै हेलौ मसुलकाम आदै मसुलकाम ओमफ्राय जोंना दैमालु होनदों जब देखाएंगा सोता ये बादा पता चलेगा ना जब देखाएगा ना सोता या बारा ना पता चले हाँ सैली जब देखाएगा ना सोता या बारा तू पता चल जाएगा इसलिए ज़्यादा मत बोलो सैली डेंजर है हम लोग का बेटा बेनिफ्राय साइलिया मा बुंखो जोंना साला कुत्ता में तो मत बेनिफ्राय जोंना गोरिबा लाइक दाना दै दाना थेंक इउ स' माच रायलायनो थाखाय साइलिया मा होनगोन
साला कुत्ता में तो बात भी नहीं किया, कुत्ता है ना बिना मतलब कि पीछे पड़ गया मेरा ने पीछे पड़ गया होनबायलै नै नोंखो बेनिफ्राय जोंना गोरिबा होनदों लाइक दान थेंक सो माच गुवानो एबि बोरै जाखो खबरा होनदों केजिया होनदों आरोना ब्र आं ओंखारथ'नोसै दे ओमफ्राय केजि थेंक इउ स' माच हिसखि होदों आदै मेक्सेल आंना खबरा बिराद मोजांलै होनदों आरोना केजिया होनदों दैमालु लोगो जादो होनदों प्रानजितआ होनदों ओइ नङालै बिदिबा नाङालै बिदिबा होनदों दिब्यानि अन थेंक इउ स' माच कुक जयनिं मि दाना कुक नोंखौ जयनिं खालामलेंदों जोंना केजिया ओमफ्राय दिब्या अन गोरिबा होनदों मार्केटआवसो दंफैयो आदै बारा गोबाव थाया आं दिनै दा जिरायदों दाना आदसा दे ओमफ्राय एबिया होनदों ना मेक्सेल सना नामदों आरोना मेक्सेल सनानो ओमफ्राय जोंना दिब्याया अन होनदों आरोना थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय थेंक इउ स' माच अन रहने थेंक इउ स' माच बेनिफ्राय जोंना केजिया दिब्या जयनिं मि नामदों साइलेन्ट एब्ला टू नमक है दैमालु सिस मुझे नहीं देखा ना नर्रा से एमाव केजि दा सोलाबनाय नङा दे आं नामदों ओमफ्राय एमबिया मा होनदों माबोरै जाखो आंनि साइलि सना जोंलाय दारा नैलै मा जाखो बेनिफ्राय जोंना माबाया मा नामखो दिब्या अन ओमफ्राय गुलु गुलु जोंना सानैजों एबि नामदों आरोना हाब हौवा दंबा गुलु गुलु जासिगोन नामा नोंसोरलाय ओमफ्राय गोरिबा अन ओमफ्राय खुगा अन हिसखि होनदों नंगौलै खर' गरमसो आदै नामदों आरोना गोरिबा अन केजियानो जेबो नङा आदा एमाव उनाव सोलाबबा फै नामदों आरोना बेनिफ्राय जोंना गोरिबा अन मा जाखो साइलि सना नामदों बेनिफ्राय जोंना साइलियानो सन्जित कुत्ता नामबाय आरोना आं क्या हो गया रे साइलि ओमफ्राय गोरिबा अन ओमफ्राय केजिया होनदों ब्र कुकनो ब्लु होन आरोना ब्र कुकआ नोंखौ खालामगोराय ना नों खालामगोरांदां कुकना मन' चेनेल ना नों कुकखौ नों खालाम केजि कुकना मन' चेनेल ना कुकआ खालामगोराय नङा नोंखौ बेग हरगोन इयो ओमफ्राय सोदोमस्रि होनदों लाइक होबाय आगै सनजितआ दे थेंक इउ स' माच बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो लाइक राननो फैदों आरोना थेंक इउ स' माच हमनानै गाब जालाय सालाखौ होनदों आं बारा बुजियासैलै आं बर' लिरनायखौ केजिया एमबिबि जयनिं मि नामदों मेक्सेला अन थेंक इउ स' माच गोरिब अन हिसकियानो आदै ब्लु होनदों अके हिसकिया ब्लु होबाय आङो ओमफ्राय जोंना दिब्या अन ओमफ्राय एबिया होनदों कुक बागि गरमजों थानो हायैनि लंकेशर हाजोआवसो थान्दा लागासिनो आं बागिन्दाराबो लंकेशर हाजोआवसो थान्दा लागासिनो ओमफ्राय मेक्सेला अन एमएमबिनो ब्लु हो ब्र दाय होगोन र' बोरो मानसिया अन थेंक इउ स' माच गोरिब अन मेक्सेल अन तेरी वहाँ की लोग मेरी सराहतर पर जाता है मर गोरिब अन थेंक इउ स' माच दिब्या अन थेंक इउ स' माच सोदोमस्रि मा रायलायदों हिनजावफोरखौलाय आरोना ओमफ्राय जोंना प्रानजितआ अन थेंक इउ स' माच आदै आं थांबाय दे थाथ'दों दे गोरिब र' थेंक इउ स' माच गोरिब र' थेंक इउ सापर्ट होफैनायनि थाखाय ओमफ्राय जोंना प्रानजित ओमफ्राय खाम दाना नै एमएमबिया बेबिनो ब्लु होबाय आङो बेबिनो ब्लु होबाय आरोना आङो बेनिफ्राय जोंना हिस्किया मा होनो एबिजों मेक्सेलजों अनलायलायदों मालाय बेनिफ्राय जोंना साइलिया गाबबाय आरोना ओमफ्राय एमावआ अनलाइन नों केजिया नों एमएमबिनो ब्लु नही है दाना केजि नोंनो ब्लु होबायब्रा आङो प्रानजित नामदों आरोना ओमफ्राय हिस्किया नोंखौबो नामदों अनगोन फै नामदों आरोना ओमफ्राय जोंना खुगा होनदों दै सिङाव न' बानायदोलै सालाखौ मानि गरम बे
MB होनना एबि नामदों ओमफ्राय जोंना MMB मेरि पास बि ब्लु MMB नोंनोबो होबायथ' आङो ब्लु होबायमोनथ' ब्लु होबायमोन मानो जायाखै ब्लु होबायथ' आङो हिस्किया मा होनदों जागोन दे आदै मेक्सेल नामदों ओमफ्राय प्रानजितआ आइ लाभ इउ होनबाय एमाव गुड होननानै हिस्किया होनदों दानो थांनोसै आदै गोलाव नामदों आदै गोलावनोलै गोलाव मायाबा गोलाव एबा एबिया होनदों हिस्किया आदै थान्दा लोंनोबा फै हाजोआव होनदों साइलि रराहे जोंना दैमाला मोनो किया रया इमोजिन बेस्टि रहता है क्या नहीं मिला मेरे पास आओ नामदारा साइलि क्या नहीं मिला साइलि बोल रहा है बबेयाव अननांगौ सना हिस्किया जेराव अननांगौ बेयावनो खुदुमगोन हिस्किया नांबाय ओमफ्राय जोंना हांगासिनो आदै नोंनो मोनसे दोनखा आदै आंनो मोनसे दोनखानांगौनो मोनसे दोनखानांगौनो मा दोनखानांगौ एबा हांगासिनो होनना बुंदों आरोना बेनिफ्राय जोंना माबाया साइलि सना मद्र होनना बुंबाय आरोना बेनिफ्राय जोंना हिस्किया होदों ओमफ्राय जोंना प्रानजितआ बाक्सा होनबाय सोदोमस्रि होनदों हाय आगै सना प्रानजित आंहा दिनैसो ओंखारदों आरोना मानो दिनैसो ओंखारखो नोंलाय मानसि गरमब्रा बार मोनसेबो गैया आसुरितलै मानसि खस्थ'यै फैगौ नालाय एमाव दादा आइदि दङबा हरदो दे आंखौ बर' होननानै अननानै होनदों आरोना एमाव आइदि दंबा हरनांगौनो 2 केजिनो ओमफ्राय जोंना कुत्ताखौ फिरसे खुजुली हुआ देखो तुर नांबाय साइलिया सोदोमस्रिया हाय MMB आमायसो नांबाय आरोना प्रानजितआ सोदोमस्रि सना नायसनाखैमोन नांदों आरोना दैमालु आं अन दा अके ओमफ्राय दिपियानि अन MMB मा होनदों सोदोमस्रि आनैसो माबोरै दङ नांदों प्रानजितआ होनदों सोदोमस्रि सना मा खबर माबोरै हाल साल नांदों एमाव अन दा साइलिनि दिलकरदिया दिपियानि अन होनदों थेंक इउ सो माच अनथानायनि थाखाय ओमफ्राय जोंना प्रानजित आगै सना नायसना नामथारा माथो नामदों सानजि अनदो एबियानो आं अनल' सनजि अके दे अनल'थ हा जेबो नङा जेबो नङा बेनिफ्राय जोंना जागोन दे केजि नावदों हिस्किया होनदों सनजि मादै नामदों आरोना ओमफ्राय साइलिनि बोलाय सब लड़की लोग मस्ती मजाक करते हैं और मैं करो तो सारातर दिला होनना सारातर अके ओमफ्राय नोंगौलै मेक्सेल आदै आरोना प्रानजितआ होनदों सोदोमस्रि सना मा ओंख्रि जाया सना होनना बुंदों आरोना मा ओंख्रि जाया सनानो ओमफ्राय दं खबर नामदों आरोना मा होनना बुंखो दं खबरानो बिदिनोसैहाय लोमजादोंसो दा आं दाना सोदोमस्रि आब' आंबो लोमजागासिनो आरोना बिरादनो एमाव अन दैमाला मा होनो साइली गेम ओभार कल फिर से आ गया मैं तुमसे ज़्यादा करने के लिए नामदों आफ्रिकान अन थेंक इउ सो माच आइ एम फाइन थेंक इउ सो माच आफ्रिका अके हिस्किया आदै नामदों प्रानजितआ होनदों आयौ लोमजादों बे गरमआव थानो सुखुवा होनदारा कुक अनन होमबा जिमिस ने हेल' मस्ट वेलकाम जिमिस मस्ट वेलकाम साइलिनि बोला टु कौन है बे साल हाथ नामदों साइलिया सोदोमस्रिया होनदों प्रानजित आगै सना खुमब्रा दाउ अमा सबाय बिमा फाजा नोंसोर नालाय होननानै बा मानसि गोथाव मेक्सेला प्रानजितना मिनिबाय केजिया होनदों MMB ब्र' फ्रेन्ड खालामबाय नामदों आरोना हिस्किया होनदों है नै गेमस्रि फैदोंलै नामदों आरोना अबाव फैखो गेमस्रियालाय बे हिस्किया गेमस्रि फैदों एमाव मा होनदों गरम जाला आं दा गामसा गस्ला गारनानैसो थाबायबाय थागोन आं र' नांदों ओमफ्राय MMB मा होनखो किया हुआ साइली सिस्टार अकेनो आफ्रिकान नाइस थेंक इउ सो माच आफ्रिकान हिस्किया मिनिबाय साइलादों काल आवगा फिर से जाग्रा
करने तो कौन बे साला कुर्ता नांबायलै सोदोमस्रि होनदों नोंसालाय मा ओंख्रै आगो फ्रान्जित सना होनदों फ्रान्जित होनदों मेक्सेल मिनिदोंसो ना नों होनदों खुगा अन सारादा अन थेंक इउ सो माच सारादा मस्ट वेलकाम फ्रान्जितआ जोंहा दाउ गुरलुबजों बिलाहि होनदों दाउ गुफुरजों बिलाइनो गुफुर साइलेंट एमएमबी बोल के रो रहा है राजू ने आ गया मोस्ट वेलकम राजू आपको मेरा एलबी स्क्रीन में मोस्ट वेलकम किया है वेलकम वेलकम स्वागत किया है एमएमबी में किसे लड़की हो बोल रहा है केजी हमदा आदा खुब लोगो खालामबाय कमेन्ट चेक नादों एमआ अन सोदोमस्रि होनदों उन्दुनो हाया जानो हायालै आं फ्रान्जित सना होननानै गाबबाय सानजा मोनदों गोदान लोगो जादो दे लोगोफोरजों केजि नामदों फ्रान्जित होनदों आयौ बिदिसो जाना दं नों सोदोमस्रि होनना बुंबाय आरोना बेनिफ्राय जोंना हिस्किया मा बुंखो बे सानजि मादै बिराद लेबेललै नामदों आरोना सोदोमस्रिया बिदिसो आगै ओंख्रिया नामदों केजिया गोदान लोगो जादो नामदों सोरबा सोरबा दंब्ला नै केजिजों गोदान लोगो जा ज' नया है केजि के साथ फ्रेंड हो जाओ हम लोग का राजू ने हंस रहा है मैक्सेल ने बोला है प्रांजित मिनियाखैलै नामदों हम लोग का हाय केजी नामदों ना हाय केजी नों कुक ने इसके बाद सली ने बोला महंत मोरा बोल रहा है एमाव ने अन केजी ने बोला सोदोमस्रि लोगो जा नामदों हिस्किया ने बोला आई लव यू मादै हिस्किया ने बोला आई लव यू मादै मोन होनदों राजू ने बोला साइली हाय बोल रहा है कुक ने बोला केजि आंनो होआ माथो हो नामदोंना केजि आंनो होआ माथो हो नामदोंना केजि इसके केजि ने बोला कुक ब्र लोगो जाबाय नामदों फ्रान्जित ने बोला मेक्सेल आं मा खालामबावनांगौ दा नामदों सोदोमस्रि बुंबाय निउ फ्रेन्ड जयनिं जादो दे गोदान दंबानो जो नया है देखो सोदमश्री के साथ फ्रेंड रहो सोदमश्री सभी को बैक करेगा एवरीवन गाइस प्लीज सोदमश्री के साथ फ्रेंड रहो सोदमश्री आप लोग को सभी को बैक सपोर्ट करेगा साली ने बोला महान तो ठाकला बोल गया गुस्सा आ गया राज ने बोला सब करो बोला हाँ एवरीवन गाइस देखो जिसके साथ नया है जिसके साथ नया देखा है ना बातचीत करो फ्रेंड हो जाओ देखो हम लोग का राजू भी नया है राजू के साथ भी फ्रेंड हो जाओ एवरीवन गाइस हम लोग का फिरू ने 23 लाख डांस चलते बोला थैंक यू सो मच फिरोजी आपको मोस्ट वेलकम फिरोजी बोलो कल का टारगेट क्या हो सकता है फिरोजी अन थैंक यू सोदोमस्रि बोला हाय एमाव आगै सना मा खालामदों नो फिरुनि अन थैंक यू सो माच एमाव होनब्ला आइडि गैया आंनाव आइडि बानायाखै आं केजि फंबाय नों फिरुनि अन राजुनि सापर्ट करो नांबाय आरोना ओमफ्राय राजुनि अन ओमफ्राय केजि लं भिडिअ नायना लोगो जादो होनना केजि लं भिडिअ नायनानै खुगजों लोगो जानांगौ आरोना खुगा बुंदों आरोना ओमफ्राय हिस्किया होनदों मेक्सेल आदै खुदुमलायनाङालै आदै मेक्सेल आंनाव 10 लाख मोनबाबो जानायसो आदै नामदारना जानायसोनो ओमफ्राय जोंना फिरुनि अन राजुनि अन थेंक सो माच ओमफ्राय केजिनि बोला ओइ ब्र कुक ब्रादारा ब्लु बिदि होननानै के होगासिनो दं दे ओमफ्राय साइली सिस्टार आप तो मेरी नाराज में ठीक ही तो है होनदों एमएमबी ने फिरुनि बोला तुम भी करो साइली होनदों मेक्सेल आंबाय आरोना फ्रान्जित गोसो थोनाया जेसेनो नांलायो एसेनो अननायनि बान्दाआबो गोरा जायो नंगौ बिराद राइट खोथा होनबाय जोंना मेक्सेलनि राइट बात बोला है आमला फूड ने बोला है गुड इवनिंग ओके गुड इवनिंग फूड आपको मोस्ट वेलकम मेरा एलबी स्क्रीन में आपका स्वागत किया है फ्रान्जित होनबाय सिमां नोंखौ लानानै सिमां नुदों जाफुंगोन ना जाफुङा आंनि साननाया होनदोंना इसके बाद साइली ने बोला है एमएमबी में आपको मेरी नंबर दिया कभी नाम डरना फूड ने बोला है 23 लाख डन थैंक यू सो मच फूड मोस्ट थैंक यू सो मच कमेंट कीजिए एवरीवन गाइस प्लीज कमेंट जो नए हैं एक दूसरे के साथ फ्रेंड बनाओ अभी मुंबाई मेक्सेल रायलायनो हायालै गाज्रि दामोन सना आं अन दं थान्दा लोंगासिनो मेक्सेल दं केजाम दाना गोदान शर्ट रिल होदों ना बिखौ नायबाय आरोना केजि आंनि शर्ट भिडिअखौबो नायना हो फ्रान्जिदा नाइट मेक्सेल नाइट नामदारना हिस्किया होनदों नोंगौलै सना एबि एन मेक्सेल नामदों खुगा होनदों मेंबाय खेबनाय होनदाना खुग ब्र नोंनो नै एलबि आङो माबा एलबिसो नांबाय ब्लु बाय आरोना सरि मेक्सेल आंबाय आरोना सिमां थाब्लाबो गल थायो नो फ्रान्जिदा आरोना एमएमबि आंबाय केजि नों आंखौ रिटार्न खालामबाय नोंखौबो लोगो
खालामनायजों लोगोसे अल नटिफिकेसनखौबो अके खालामना लानांगौ आरोना अल नटिफिकेसन खालामना लानांगौ गासिबो फिर'नि अन थेंक इउ सो माच एमाउन्टनि अन मेक्सेल आंबाय आरो जेबो नङा एबि सना नामदों फिर'नि अन मेक्सेलनि बिरु सार फैलायबाय नामदों आरोना खुग नामदों आंनो होआलै खिजि नागिरना होबाय कुकब्र नोंनो होबायब्रा बहा होआखै जानो कुकब्रनोबो होबाय ओमफ्राय दिमाला बुंबाय लड़की ज्यादा कुत्ता मत बोलो जब कुत्ता काटेगा ना मालूम चलेगा होनदों बेनिफ्राय जोंना मेक्सेला अन फिर'अन औलै मेक्सेल हि नामदारा प्रान्जिता एमएमबिया नहीं दिया नामदारना फिर'नि बोला हा मेक्सेल आं फैबाय नामदारना मिनिबाय सोदोमस्रि बोला केजि गोदान बा लोगो जादो दे नामदों ओमफ्राय जोंना एमाव अन सोदोमस्रि नोंनोबो ब्लु होनाबाय आङो बेनिफ्राय जोंना मेक्सेला थेंक इउ बिरु सार नामदों बिरुनि अन थेंक इउ सो माच सिबात केजिनि बोला 100 साब खालामना होदो दे लोगोफोर नावदों दे लोगोफोर लोगो जालायलाय केजि ओमफ्राय सायलांबाय तो अगर मैं बसने वाला लड़की हो तो तेरी को नंबर देता ना मैं एमएमबी नांबाय मेक्सेल फिर'नि बोला अन थेंक इउ सो माच हिसकिया बुंबाय आदै गोलाव दहायसो 70 साब खालामबाय माथो नामदों आरोना एमाव आन्दारना अन थेंक इउ सो माच एमाउन्ट थानायनि थाखाय सायलायाव आन्दारा मे सानमी सेमी रही तो एमएमबी साइली तेरा समझ तेरा भाषा नाम है समझ में नहीं आया तू कैसा लिखता है बेनिफ्राय खुगा बुंदों सिन्था दा खालाम केजि र' नामदारना केजि सिन्था खालामना होनो ओमफ्राय जोंना फिरांदों ओइ साल्टे सन्जित जल्दी पद कमेन्ट हरबाय रे इसके बाद मेक्सेलआ आंखौ सैया कलबो खालामा नाम्बार थाबाबो होनांबाय एमाव दाना जाला गरमानो मेंबाय लांबाय आं फ्रान्जित आं दुगैनि लोगो थाथ' मेक्सेल सन्जित सोदोमस्रि बाय अके फ्रान्जित अके थेंक इउ सो माच सापर्ट फैनायनि थाखाय ओमफ्राय मेक्सेल बुंबाय आरोना साइली प्लिज डोंट वरी सीरियस मत लो हाँ साइली थोड़ा मतलब मेंटल है इसलिए साइली को किसी भी मत बोलो साइली मतलब सीरियस लेता है साइली सिस्टर डोंट मीट यार नामदारना एमएमबी ने और हिसकिया राजा बोला गैलालै बे सन्जितआ फरायनो ना रोङालै भिरुआ हादै नामा फरायनो फिरुनि बोला 111 टारगेट है अच्छा 111 इसके बाद केजी बोला है ओके बाय ब्रो बाय ओके केजी ओमफ्राय साइलेन्टनि र' रहा है दैमा मिनिबाय जोंना हिसकिया भिरु होना मिनिबाय सानजि ओमफ्राय थाथ'दो दे बाय होनना दे सानजि थेंक इउ सो माच ओमफ्राय जोंना मेक्सेल ए बि सना बिदि नङा नोंहालाय बहाथो कल खालामनो आंखौ नामदारना सोदोमस्रि बुंबाय गोदान दंबा लोगो जा दे लोगोफोर आं हरफिनगासिनो दे र' कमेन्ट नायना नामदों फिर'नि बोला ओइ राजा होनना मिनिबाय खुगा मिनिबाय मेक्सेला अके फ्रान्जिदों एमाव अन साइलिनि र' राय दिमालु र' हास्रा है हिसकियानि बोला फिरु सन्जित 101 टारगेट ना मिनिबाय मेक्सेला होनबाय साइली मत रोया करो होनदों मेक्सेलनि खुगनि जागोन दे होनबाय गाबबाय बिबारानो लाइक दान सन्जितनो थेंक इउ सो माच बिबारि मसुलका ओमफ्राय एमावा गुड फिरु होनदों तुम जल्दी पद कमेन्ट हिसका बाद कमेन्ट बोलो हा ओमफ्राय बिबारा बुंबाय आरोना आयु कमेन्ट फरायनाया हां थोनो जालायबाय आरोना नोंलाय गरमजों मा जादों मानसियानो गोलोमजोब्बाय आङो मेक्सेला बुंबाय आरोना बिबारि वेलकाम सना होनदों एमा अन बिबारिया होनदों मेक्सेल सना थेंक इउ गुमै मा खबर होनदों बिबारिया ओमफ्राय बिरु होनदों ओइ फ्राइ राइस बाजै मा खालामदों होनदों हिसकिया होनदों फरायनोनो हालालै आदै सन्जिता नामदारना ओमफ्राय एम'आ लागाव होनदारना बिबारिया मा होनदों हाय बिरियानि दारा ओमफ्राय मेक्सेला मा होनदों टेन्टुला सन्जित अनामिका को हिरिलेलो कमेन्ट परने केलि होनदारना है नालाय आंनो अनामिकाखौ ओमफ्राय हिसकिया होनदों हां लाग्रो दे सन्जित हां लाग्रोलै सन्जित आदै होनदारना
हां लानांसिगोन बथलबो लाबासिनो आं दै लोंनो बेनिफ्राय जोंना बिबार होनदों हेल' कुक इटिं ब्लग आदा होनदों बिबारा मेक्सेल हाला आं नोंजोंबो नामजादा हालानोलै मेक्सेल नों मानो इसेबां खालामोब्रा माबाखौ बिबारखौ हाला होनलायलायबाय बिबारिया ओमफ्राय जालालै गरम थाथ'दो बाबानो दे दैमालु दे बेटा रोजा रोजा साबायखर थाबाय नोंनिसिम बेनिफ्राय बिबारा होनबाय बुंलाबायनायनो जालाबायो सनजिना जालाबायो सनजिना होननांबाय आंना जालाबायखायो ओमफ्राय जोंना मदनि ब्रह्मआ लाइक दानदारना थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय मुसुखा मदनि फिरु आन्दाना फिरु नहीं है यार बीरू है ओए एक से बात दो आप सभी का नाम चेंज कर देगा मैं स्टपबो नायो मेक्सेल सना नामदाना वाट्सएपबो नायोनो मदनिया मा खबर नों खबरा मोजां बिबारि आगै दं मा खबर नावदों बिबारा होनदोंना हाय मदिना आब' होनदों मधुनि आब' होनदों मेक्सेल होनदों अके बिरु सार बिबारी स्टाइल से फिरु बोला होगा होनदोंना ओमफ्राय बिबारा होनदों मोजां मदनि आब' होनदों मदनि होनदों औ आगै बिबारि होनदों बिरुनि बोलाय आं नायनो बाजै वाट्सएप नांदों मिनिबाय मधु होनदों मदनि होनदों खबर गाज्रि होननानै गाबबाय मेक्सेल होनबाय सनजित मेनथा दा बुं गाज्रि जायो मिनथा दा बुं गाज्रि जायो सोदोबा होनना दे मिनथा बुंबा आरोना मेक्सेल अन बिबारि होनदों बिरियानि जि काप न' दिया नामदों एमाव अन मदनि होनदों मेक्सेल आगै मा खबर मेक्सेल अन मदनि अन फिर उन्होंने बोला मेरी पास नहीं है ना आपका नंबर बाजै बोला है मदनि अन मेक्सेल होनदों मदनि बाजै मोजां नोंना लाइन नामदों मदनि अन एमा अन मदनि अन एमा अन ओमफ्राय जोंना गितु बर' मस्ट वेलकाम गितु बर' आपका स्वागत है मेरा एलबी स्क्रिप्ट में बरायना लागा जाबाय मदनि अन मेक्सेल अन मदनि अन एमा अन मा खालामदों होनदों गितुनिया नै आं जानला माला गोदाव सोराव थाबायथिंलागासिनो ओमफ्राय मदनिया होनदों अन नामदारना साइला बुंबाय आरोना आच्छा मोरा सनजित आप मैं बोलो तो तेरी को उल्टा पुल्टा ठीक है रेडी रहना ओके हाँ साइले ओके आच्छा मदनि अन मेक्सेला गिति बर' दे लोगो जादो होनदोंना मेक्सेल अन ओमफ्राय गितु अन दे लोगो जानि मेक्सेल नामदों आरोना लोगो जा ओमफ्राय मेक्सेला अन फिरुनि बोला गिति विशाल का एलबी में है नारा अबाव गिति नुखोब्रा मदुआनो बाय बायनो दे अखौ मदुनि ओमफ्राय मेक्सेला होनबाय आरोना हाँ बीरू सर पता है नामदों साइला होनदों अगर मैं बोलना शुरू गे तो तू रोएगा मोरा सनजी नामदाना मेक्सेला होनबाय गिति नहीं आया या हाँ ना गितु आया है गितु एमाव अन थैंक सो मच मोस्ट वेलकम एमाव रानी फिरुने बोला ओ कुछ प्रॉब्लम है क्या ये भी नामदाना एमाव अन ओमफ्राय हिसकी होनदों इतना प्यार मत दो मोरा इतना प्यार मत दो सनजित को साइली नामदाना एमाव अन मेक्सेला भिरु सार नामदों गितुनि बोला आं लोगो जाबाय दै मेक्सेल नामदों एमाव अन फिरुनि अन रुको गितु भिडिअ रानिं नामदों मेक्सेला ओमफ्राय एमन साइलिनि बोला आहेद सनजित राजा बोला अके साइलि एमावा हेल' होनदों हिसकिया राजाया मानो गाबखो हिसकिया राजा ब्र गाब नङा इसके बाद फिरुनि गुड बोला है फिरुनि अन एमावनि गुड बोला है और एवरीवन गाइस प्लीज कौन कमेंट कीजिए गीता साहब खालामबाय दे नाय गितु साब खालामबायनो नोंखौ जोंना मेक्सेला ओमफ्राय फिरुनि अन जोंना सिमिया होनदों आंहा एलबि थानो सम मोनाखै मैसो नामदारा दे सिमि जेबो नङा दे जेबो नङा बेनिफ्राय जोंना फिरुनि अन थेंक इउ सो माच फिरु अन थानायनि थाखाय जोंना नै सिमि जेबो नङा दे ओमफ्राय स्केन होनदों सिमि सना नामदार ना
Biru andeng on Biru on. Thank you so much. Biru on. Comment कीजिए everyone guys please. Comment. Everyone guys please comment. एबी andeng on. Thank you so much. Biru ने on. Thank you so much. Biru सर आपका एलबी टाइम बता दो मुझे अभी और रात में कितना बजे में देगा everyone. Biru on. एबी on. Biru एबी on. Biru एबी on. Biru एबी on. एमा on. हाइस्केरा जादों एबी फैलायबाय आदै नारना फैलायबाय आदै नारना ओमफ्राय सोर दङ कमेन्ट खालामदो दे एमावब्राव खैथायाव एलबि होगोन खोन्थाहरलाय आंनो एमावब्राव खैथायाव दं नोंना एलबिया एमावब्राव एलबि खैथायाव दङ ओमफ्राय एमाव रानिया अन दङ आरो थेंक इउ सो माच ओमफ्राय फिरु आन्दों मेरा एलबी नहीं है मेरा यूट्यूब मर गया है अच्छा ओके कौन है कमेंट कीजिए है भाई कमेंट ही नहीं कर रहे आप लोग फिरु सार नाव दं मिक्सेला ओमफ्राय जोंना माफोर गैलाय सोरलाय क्या नाम है एडवेंचर ने बोला हाय संजय हाय एडवेंचर मोस्ट वेलकाम फिरु ने बोला अन ओमफ्राय गरमथारलै जरायनाया खिथु सालायलायो ओमफ्राय साइले संजीत को मोरा को कमेंट पढ़ना नहीं आता बोल रहा है साइली मोरा तू तेरा ऐसा लेट कमेंट नहीं पढ़ता है मैं इसके बाद फिर ने ऑन थैंक यू सो मच फिर ऑन थैंक यू एमओ ने ऑन फिर ने बोला है ऑन थैंक यू सो मच एबी ने ऑन फिर ऑन ओमफ्राय जोंना हाल साल कैसा है भाई बोल रहा है एडवेंचर मेरा हाल साल ठीक है और आपका हाल साल बता दो कैसे है आपका हाल साल बता दो कैसे है हाँ हाल साल बताओ इसके बाद फिर ने बोला ऑन फ्राय जोंना संजय मोरा किसी की एलबी में रहता नहीं है अनामिका की एलबी में रहता है सला उर्ला तुर बड़ा साली तेरे को क्या प्रॉब्लम है फ्राय मिक्सला मेरना फिरू नहीं भीरू बोलो संजय बोला भीरू बोल रहा है फिरू इसका भीरू नहीं है फिरू मैं नाम रखा है इसको फिरू और एमोने ऑन बोला है थैंक यू सो मच बायदि गरमलै आयु मैक्सेल संजीत को कुछ नहीं आता नाना साइले को भारत माता साइले को कुछ नहीं आता भारत माता साइले को कुछ नहीं आता कमेन्ट खालामदो दे ओमफ्राय फरायनो रोङा आदै संजीत आंना आं बिराद स्पिड फरायो मिथिबाय आं थालांजोबो आरोना ओमफ्राय एडभान्सर ने बोला है आं माने लासै फरायबा कमेन्ट थालांनांगोन स्पिड फरायलाङो आरोना स्पिड फरायलांनायाव मिस्टेक जालाङो आरोना आंना बेनोसै एडवेंचर ने बोला है क्या कर रहा है सब्सक्राइब नहीं करने से भी कमेंट दे नहीं सकता है बोला हाँ एडवेंचर आपने मुझे साफ नहीं किया ना इसलिए मैं ऐसा किया है अभी आपने मुझे साफ किया है थैंक यू सो मच एडवेंचर मुझे आपने साफ किया है थैंक यू सो मच बाय एमओ ने बोला ऑन साइले ने मिक्सले बोला है भीरू आप कहाँ है बोला है भीरू किधर गया रे साले बोला संजीत की आँखन में अनामिका है इसलिए भीरू को फिरू बोलता है बोला बोल रहा है हिसका ने बोला है दै लोंग्रोदो आदै दसे हां लादो आदै ओइ माबा हिसकाया दा उदालगुरि स्टेसनाव फैनोबा नै आं उदालगुरि स्टेसनाव दङ बेनिफ्राय एडवेंचर ने बोला सब लाइक डन थैंक यू सो मच एडवेंचर और मेरा वीडियो भी देख के दे दो मे भी आपको सपोर्ट करेगा मेरा लॉन्ग वीडियो फुल वॉच करो मे भी आपका लॉन्ग वीडियो फुल वॉच करेगा आपको सब करेगा बेनिफ्राय साइलेन्ट हास्रा है हिसकाया ने बुंबाय आदै गोलाव दंना गैला आदै होनना गोलावा गैला दंलै एबिया अन ओमफ्राय मेक्सला बुंबाय आरोना साही साइली नांदों साइली ने बोला है
भारत माता साइलिको मैसोखा गु खाता होद साइलिया कमेन्ट नामा नामा साइलि कमेन्ट क्यों कमेन्ट गायब जाबाय साइलिनि कमेन्ट गायब गैया रे आदै गोलाव गैया नामा आं ओंखारबाय दै एलबि अन खालामनोसै दे एमाव ब्र दे एमाव ब्र ओमफ्राय मिक्सला ओमफ्राय हिसकियानो मा खालामदों आदै दाना नै ओरैनो दङ ओमफ्राय एमावा अन एडभान्स होनदों बाद में देखेगा आपका फुल वीडियो क्या अच्छा एडवेंस्टर में भी आपको आपका देखेगा ओमफ्राय एमावनि बोला अन साइलिनि हास्राय मरानि ओमफ्राय एमावनि अन मेक्सला अन दाना थेंक इउ सो माच कमेन्टआ सोरबा हाइड जालाबायदोंलै बुस्थुआ बेखायनो आङो एसे बोरैबा जादोंमोन आरोना आयै मानसि गरमब्रा दे सोर दं कमेन्ट खालामदो दे ओमफ्राय साइलिनि केवला उदालगुरि का नाम खराब कर दिया रे बाबा मोरा सुनने बोले साइली तू त्रिपुरा का नाम खराब कर दिया रे साइली इसलिए तू ऐसा बोल रहा है दे मेक्सेल कमेन्ट खालामदो दे सोर दङ 11 जन दङ आरोना 11 जन गाहाम दङ कमेन्ट खालामना होदो माबा एमाव एलबि नांबाय नांलै दे सोर दं कमेन्ट खालामदो दे कौन है प्लीज कमेंट कीजिए साइली भारत माता साइली को कुछ नहीं आता कमेंट कीजिए साइली प्लीज अनिफ्राय हैकर आया रे सेट गर्दन का एलबी स्क्रीन में भी आया था हैकर आया रे सेट गार्डन का एलबी में भी आया हैकर अरे हैकर गार्डन किस गार्डन था रे और गार्डन अच्छा गार्डन का एलबी में ना मालूम नहीं रे हैकर आया होगा शायद इसके बाद साइली ने बोला है हाँ एडवेंस्टर हैकर आया होगा शायद भाई साइली ने बोला है मेरा कमेंट को किसी ने डिलीट किया है संजय मोरा हाँ रे किसी ने डिलीट किया है इसलिए तो मैं पूछ रहा है साइली का कमेंट नहीं मिला मुझे साइली हाइड हो रहा है संजीत मोरा बोल रहा है हाँ रे कौन हाइड किया रे मुझे मालूम नहीं रे देखो मैं ब्लू सभी का ब्लू ले लेगा मैं ओमफ्राय जोंना मा नामखो मेक्सला अन ओमफ्राय आं हाइड खालामफ्लांदों आदै नादा आदसा हिसकिया राजा हाइड खालामफ्लांदों आरोना नामा हिसकिया राजा नोंनि ओंखारदों ओंखारनायालाय हिसकिया राजानि नाम खादानानै मेसेज अथरिटि हाइड फर रिभिउ बाय हिसकिया राजा होननानै होनदों आरोना हिसकिया राजा नाम खादोंमोन आरोना ओमफ्राय मावा अन दारा थेंक इउ सो माच ओमफ्राय एबिने बोला है आपका पास रेस्ट 200 है ना हाँ ओमफ्राय एडभान्सटार ओमफ्राय एमाव अन आरोना सोर दै लांफैनो सोर दै लांफैनो बथल लानानै दै लांफै जोबोद गुसु थान्दा आरोना थाबायनानै दै लांफैनो हागोन सोर दै लांफैनो उदालगुरि स्टेसनाव फैनानै दै लांफै जोबोद थान्दा गुसु आरोना दैया सोर लांफैयो जुलि फैना लांफैदो आंबो एलबि बन्द खालामखासिनो दसे उनाव ओमफ्राय जोंना साइलिनोब्ला कोई नहीं लोग आ गया तो ब्लू मत देना ओके बोल रहा है मालायसो बाइक दंजायोलै
दंजायोलै नांद्रा बाइक गैयाब्रा आंना हिसखिया राजा बाइकआलै मालायनिसो सलायो आङो ओमफ्राय मा खालामदों नों नै बेयाव दाना मा खालामदों नों नैबेयाव नै एल पि फैदों आङो बार स्रो स्रो बारजादों आंना सिख्लाफोर नायनो फैदोंलां सिख्लाफोर नायनो मोनैया एसे गोबाव जाबायना बेनिफ्राय जोंना सालिब्रा तू नहीं देखा मैं किसी को ब्लू नहीं देता हूँ मोरा संजय बोल रहा है हाँ मेरे फ्रेंड होने के लिए बोलता है ना तो देना पड़ता है ना साले मोरा ओमफ्राय मैं बहुत दूर में है आपका पानी ले नहीं सकता नाम दोना आदसा एडभेन्सार अके अके एमावा दं हिसकिया आदै नाम दोना मेक्सेला हिसकिया आदै होनदों एमावा अन हिसकिया राजा होनदों आरो ना आदै मेक्सेल नामदों ओमफ्राय हिसकिया होनदों आं जोबोद मिस खालामदोंमोन आदै नामदों आरो ना ओमफ्राय साइलिया बुंबाय आरो ना राजा मोरा तूने क्यों मेरी कमेन्ट डिलीट किया नामदों आरो ना ओमफ्राय एमाव अन आरोना थेंक सो माच ओइ मा जाखो मानसिया सासेल'सो माथो एमाव नांदों आरोना जोंना एमाव रानिया गोलोमजोब्बायलै आङो एकदमबारे बिखुं सिखुं थानो हाला आङो गरम जाजोबथारबाय हर बात में क्या मोरा मोरा उसका मीनिंग क्या होता है भाई मैक्सेल आ गई ना ये मोआ हाँ एडवांस मोरा का मतलब मुझे मालूम नहीं है वो साइली को मालूम है मोरा का मीनिंग क्या है बिराद बरिया माथो दैया गुसुनो साइली को मालूम है मोरा का मीनिंग क्या है बार थोबसेबो गैयाब्ला भगबाना सिरिथ ने मा खबर होनदों मेक्सेल नै एमाव रानिया भगबाना मा एसे खस्थ' होयोब्रा मानसिखौलाय बार थोबसेबो गैया एफा सान्दुं गोसा गोलोमद्लाजोब्बायलै आं आयौ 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 ओमफ्राय नोंसो बाजै सना नांबाय आरो मेक्सेला जिरायनोबो हायाब्रा दुखावजोबनाय सिटानो थाबायनानै आथिं रुवायजोब्बाय आङो जिरायबाबो थाम्फै अरो 10 जन 11 जन दङ ट्रेन फैलायबायलै नै ओमफ्राय जोंना मा रावबो कमेन्ट खालामला नामाब्रा आयै बार फैदोलै भगबान बार फैदो आंखौ नायखोमागासिनोसो नों बाजै नांबाय आरो ना मोरा का मतलब संजीत का थाख्लाय थार साली ने बोला ईशा ने बोला जयनी बोला मस्ट वेलकाम ईशा रामसारि मस्ट वेलकाम लाइक दान गैयाबा लाइक दान खालामना होदो ओमफ्राय एडभेन्सार ने बोला किया बानाया उंगरी डिनर में नाम करना उंगरी डिनर में मालूम नहीं उंगरी डिनर में क्या बनाया है ओ हाय आगे नाम दो ओमफ्राय एडभेन्सार मोरा संजी नाम करना बेनिफ्राय जोंना मोरा का मतलब संजीत का टेंटुलु काम नहीं करता नाम मेक्सेला फाग्लाया ईशा दे जयनिं जा नाम दारना ईशाया आंनाव थाबांथारालै ईशानि भिडिअ नायना होब्रा ईशा आंबो नोंनिखौ नायनो हागोन ना मेक्सेल ना मिनिबाय आरो ना ईशा ब्लु होलाय आंनो नादा अके मेक्सेलनो ब्लु होबाय आङो ओमफ्राय जोंना कौन सा एक्सप्रेस ट्रेन आया दाना ओ मतलब दिल्ली एक्सप्रेस ट्रेन आया था चला गया अभी बेनिफ्राय जोंना हिसकिया राजा मोनदों आदैया ट्रेनखौ गिया नामा आदैनि दारा ट्रेनखौ गियालां मा गिनोब्रा बोबथानो हाबावोसो आं ट्रेनखौ र' ईशा नाम दारना ईशा रानि अबाव थांखो ईशा रानिया अबाव थांखोथाय
दे कमेन्ट खालामदो आइफोर आफाफोर आइफोर आफाफोर हिन्जाव गदाय लानो सानदों आङो माबाफोर गोरोन्थि जागोन नामा ओमफ्राय एमावा अन अनदार ना ओमफ्राय हिसकेयारा जादों दाखालै मानसि थैनायखौ गिनाय मोना नामा दैनारा दाखालै मानसि थैनायखौ गिनाय मोना नामा दैनार दाखालै मानसि थैनायखौ नुवाखैलै आङो नायखायाखैबो आङो दाखालै मानसि थैनायखौ नुवाखैबो नायखायाखैबो आङो गावनो गियाखै आरोना आङो आरो आं ट्रेननि खाथियाव थाखाया आं थानायालाय एसे गोजानाव थाखाया आङो ट्रेन फैबाथायसो साइडआव थाखायो आरोना आङो ओमफ्राय मेक्सला होनना इसा आं लोगो जाबाय दे होनना इसाया बहा थांखोथाय इसा दङब्ला कमेन्ट खालामदो दे अननानै सना जिउ आमाय थुकुल ओमफ्राय एडभेन्सटार होनना बुंनाय खबर कैसा है होनदों खबर तो मेरा ठीक है और आपका बताओ आपका कैसे है एडभेन्सटार साल्थे फैबाय साल्थे नाम जाना साल्थे दिनैलाय गोजा बियार गारदावना गारदावालाय गोजा बियार गारदावना गारदावा ओमफ्राय सोर सोर दं कमेन्ट खालामदो दे मेरा अच्छा साइली ने बाय बोला साइली देखो बिबन आ गया आपका बिबन आ गया आदै गोलाव बहा थांखो दाना आदै गोलाव खारबाय दंलै मिथिला आदै गोलावा आंनि बाय बाय सनजित उरला होनना साइली मत जाओ क्या तुम भी दारू पीता है बोला एडवेंचर ना एडवेंचर में दारू नहीं पीता है रे मैं खंबा पीता हूँ खंबा ओमफ्राय मेक्सला ऑन ओमफ्राय एबिया ऑन थैंक यू सो मच ऑन रहने के लिए एवरीवन गाइस प्लीज कौन है कमेंट कीजिए थोड़ा मुझे भी सपोर्ट करो आप लोग का सपोर्ट मुझे बहुत अच्छा मतलब सपोर्ट कीजिए कमेंट कीजिए कमेंट सपोर्ट कीजिए मुझे भी एवरीवन गाइस प्लीज सपोर्ट ओमफ्राय गारदाव थलालै साल्थे दाखालै लोमजाना गोबादों आं दायो साल्थे हले मलेनि रिजर्टआव एम्बु बेदरजों गारदावहैनांगौलै हले मलेनि माबायाव रिजर्टआव एम्बु बेदरजों माबायाव दङ मा होनना बुंगोन साफागुरियाव दङ आरोना साफागुरि बे मा होनना बुंगोन गिथिकामोननि न' बारनानै ससे थांबानो मोनो आरोना हले मलेनि इंलिश मेकारनि दाबाया एम्बु बेदरजों गारदावहैनांगौ ओमफ्राय जोंना मा होनगौ ओइ सनजित सुनो नामा सालि बोलो आं फैबाय सनजित दे नों फैबायबा दे बरिया दै लोंबायलां थान्दा मोनलायलायनाय बेनिफ्राय जोंना जागोन र' माब्लाबा साल्थे आंबो नुबाय थाखायो हलि मलिखौ साल्थे धाबाखौ नारना एमाव अन ओमफ्राय सिखान्दों मा थांलाय फैलाय मा मेक्सेल सना नाजारांलै मेक्सेल सना मा थांलाय फैलायनो एडवेंचर ने बोला है आलफ्रेड वीडियो में देखो ग्रुप मीट खा रहा था आं आलफ्रेडनि भिडिअ'थ' नुदोंब्रा एम्बु बेदर जानायखौ एकदम जोंनाबोलै मिथिबायना साथाम साब्रै सेंग्रा मोनसे ग्रुप साथाम साब्रै जों मोनसे ग्रुप बायदि थानानै जों दुगा बेरायनांसो मिथिबायना हारसिंबा जों लाजियोना
साथाम साब्रैबाथाय जों जमा जमा दुगा दुगा बेरायनो हायो आरो ना जिखुनु रेस्टुरेन्टफोराव जाबाबो जों डायलग मारिलाबायनो हागोन आरो ना ओमफ्राय हिट जागोन आरो जोंना भिडिअआ हारसिंबा लाजिनाय फैयो नालाय ओंखायनो ओमफ्राय जोंना सनजित सुनो नाब्ला हासालि बल' बल' हिसकिया राजा मा खालामदों खोन्थादो दे हिसकिया राजा ओमफ्राय जोंला एडवेंचर मा होनदों मे बी जॉइनिंग करेगा रे ब्रो नानाव क्या अच्छा हो जाएगा एकदम बारे हम लोग भी घूमना पड़ेगा रे थाईलैंड में लड़की अच्छा लड़की देखना पड़ेगा हम लोग भी थाईलैंड में सिंगापुर में ओ मैं आप लोग को एक बात भूल गया था वो अमेरिका से ना मेरा एक फ्रेंड मिला है मतलब नेपाल से था लेकिन अमेरिका में शादी हुआ है मैं मतलब फ्रेंड मिला है एक फ्रेंड और इसके बाद सिंगापुर का भी एक फ्रेंड मिला है मैं मतलब मेरा एलबी में ये कभी आता है मैं भी इसका एलबी में कभी कभी मैं भी जाता हूँ घूमना पड़ेगा रे ओए संजीत फिरू बोलो ना फिरू इसके बाद थैना थाबाय आं आदैना थैना थाबाय आं आदै होद मा थैलाबायनोब्रा आदै ओमफ्राय ओइ सनजित फिरु बोलो ना होनदों ना थैना थांबाय मा थैलाबायनो बाइक लेकर रुको पहले ना बाइक लेकर रुको पहले हाँ बाइक ले लो बाइक नहीं होने से भी हो जाएगा रे अल्फ्रेड टू मतलब बस से घूमता है ओमफ्राय सालिना हास्राय सालथे गवा थांनि फै नांदोंना गवा थांगोन र' सालथे साइली इंडिया ना ओए संजीत बाय ओके ना साइली मत जाओ यार थोड़ा रुको ना थोड़ा और 15 मिनट रुको 15 मिनट इसके बाद भी बंद करेगा बेनिफ्राय जोंना मा बुंखो ओके ना साले हाँ इसके बाद एडवांस ने बोला आप अल्फ्रेड का यूट्यूब चैनल ग्रो है ना हाँ ग्रो है ना हाँ हम लोग भी ना ग्रो बना सकता है रे कॉमेडी इंटरटेनमेंट बनेगा ना मतलब अल्फ्रेड का ग्रो होने से क्या होगा अल्फ्रेड का ज़्यादा व्यूज़ नहीं आता है और दूसरा लोग का इतना व्यूज़ आता है देखो आजकल ना बी बॉयज़ का भी इतना व्यूज़ नहीं आता है पहले कितना व्यूज़ आता था आजकल बी बॉयज़ का भी इतना व्यूज़ नहीं आता है मतलब हम लोग भी इंटरटेनमेंट करेगा ना ओमफ्राय जोंना सोर दङ ओमफ्राय एमावा अन दामदार ना ओमफ्राय एडभेन्सारा माखो क्या तम्हारा गर्लफ्रेंड है ओमफ्राय सालिने बोला आं नोनो हमजाक गो बोलो संजय बोला हम नोनो गमजाक क्या हम नोनो गमजाक रे सालि ओमफ्राय एमा अन सुमिदा अन थेंक यू सो माच सालथे wah beta बुरजा बार नांलांलायदों माथो बेनिफ्राय साइली तुम्हारा गर्लफ्रेंड है क्या नाम दं ओमफ्राय साइली बोला हमजक नहीं संजीत हमजक गोखा मतलब ओ आई लव यू मोरा संजय अच्छा क्या एक्सप्रेस आया रे ब्रो खटाप कह रहे ना हाँ मतलब मालगाड़ी था रे मालगाड़ी का ट्रेन आया था मतलब पूरा आलू दाली लेके गया थे मैं देखा है अभी आलू दाली लेके गया एमाउने ऑन थैंक यू सो मच साइली और 10 मिनट एवरीवन गाइस प्लीज 10 मिनट और सपोर्ट कीजिए बिथराय हेलो मोस्ट वेलकाम बिथराय लाइक डान खालामना होदो दे बिथराय दासो फैथारना आंनि एलबियाव एमावरानि अन थेंक यू सो माच एमावरानि ओमफ्राय एबिया होनदों सनजित थान्दा लाना एलबि होनो हायोलै दे र'दा एलबि होगोन आं दाना थान्दा लाना ओंलै आंना नेट नाङा थान्दा लानानै बाला आं र' बरिया गोजा बियाव गारदावलायनानैसो एलबि होग्रा जानोसै
साइला अंदर ऑन हूँ संजय ओके। एडवेंस सर ने बोला है हमारा घर रेलवे स्टेशन का सामने है बोला। एडवेंस सर आपका घर किधर है रे? कौन सा डिस्ट्रिक्ट कौन सा स्टेट है आपका बता दीजिए थोड़ा सा। एमाउ ने ऑन एमोरानी ने साइली ने बोला साइली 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 बोलो मोरा संजय बोला साइली क्या साइली साइली बोलेगा रे संजय संजय बोलो साइली तू बिथोराया बुंबाय ओइ एमाउ रानी थेंक इउ नांबाय रानी ब्लू होलाय आदा होनना अके ब्लू होना आङो र' दे ब्लू होबाय आङो हमारा नहीं हाँ हमारा नहीं तुम्हारा पूछा मोरा संजय बोल रहा है नहीं रे तुम्हारा पूछा मैं तुम्हारा घर रेलवे स्टेशन के सामने है क्या? हाँ मतलब नहीं है मेरा घर रेल स्टेशन का नहीं है मतलब रेल स्टेशन के 2 किलोमीटर नहीं तो 1 किलोमीटर हो सकता है 2 किलोमीटर हो सकता है 2 किलोमीटर 2 किलोमीटर नहीं तो 1 किलोमीटर हो सकता है रेलवे स्टेशन के पास रेलवे स्टेशन के साथ संजय उरला ला ला हाँ जोंना सालथे मिनिबाय आरोना सालथे गोलोमजोब्बायलै आं जाला मानसिया बेखौनो खर'फ्रा खामानियाखै साले आसराय थुत थुत मोरा संजीत ऐसा ऐसे कमेंट पड़ता है साली रुको तेरा एलबी में भी जाके ऐसा कमेंट करेगा ना तू पढ़ने नहीं आएगा ना तेरे को ठाकला फाटाएगा मैं साली ओमफ्राय जोंना बिथोराया थेंक इउ सो माच लाइक दोननो थाखाय एबिया अन आरोना मानसि गरमब्रा रायजो राजा नोंथांमोन माथो बार गैयाब्रा दिनै गोदो गोदाय माने बारखौ इदि लिंहरोमोन लायामोनना रिउ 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 बता रिउ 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 बता रिउ रिउ होनना लिंहरोमोनलै गोदो आबै आबौमोना बारखौ आं खोनायोमोन आरोना उन्दैयाव ओमफ्राय टु भुटान और उदालगुरी की सामने है ना अंदर हाँ साइले में उदालगुरी में साइना का वो साइना साइला मा बायसा रे नों साइले ओइ माबा हिसकिया राजा नोंसिनि माबानि होलाय मा बायसा रे बे जोलिया एसेबो गाहाम नङा होनना बुंलाय इखो माबाखौ साइलिखौ एडवेंस थाने बोला हम लोग का भूटान में है आओ भूटान में आ जाओ लड़की लेकर स्विमिंग पूल में सोते रहेगा ना अच्छा भूटान में अच्छा एडवेंचर आप कहाँ से भूटान से हो क्या एमाउंट एबी सुनि रायलाया आंजों नांदों इभेन्टआ सनजित बिनिखायनो दाबो थांनो हायाखै ना आच्छा एमएमबी ना साला कॉल आता रहता है यार मेरे पास ना ना साइलाम ओ तू साइना की है इसलिए तू कमेंट करना नहीं आता है मोरा संजय बोल के आश्रय हाँ साइली मैं साइना से हूँ ना इसलिए मुझे कमेंट करने के लिए नहीं आता है मोहन तो मोरा बोल रहा है मिनी बेर ना साइली ना सोर दं दे कमेन्ट खालामदो आरो गैला दे 8 मिनिटल'सै 8 मिनिट हमारा घर भूटान सामने में है ओनली 200 मीटर बोल अच्छा किधर है रे किधर कौन सा डिस्ट्रिक्ट से उदालगुरी डिस्ट्रिक्ट से हो या बक्सा डिस्ट्रिक्ट से हो शायद बक्सा डिस्ट्रिक्ट से हो सकता है आप मन्टो मा खालामदों मरा नांबाय नै एडभेन्सार आमफ्राय रङिया सिटि नाना सिटि आच्छा रङियानि आच्छा आं उदालगुरि भेरिकुन्दुनि एडभेन्सार मे उदालगुरि भेरिकुन्दु गाय ओमफ्राय जोंना एमाव बुंबाय 7 7:30 दोनदो होनना ओं 7 7:30 दोनसै नै आरो 7 मिनिट ओमफ्राय साइलिया बुंबाय ना ओइ सन्जित सुनो ना हा साइली बोलो मोरा साइली बोलो मोरा हिसकिया नै चाइनिसनि हरबाय ना हिसकिया ब्र' बोरै खबर सबर भेरिकुन्दुआव गार दावहैनांसिगोनलै हिसकिया ब्र' बिहार गोजा
साइलि हास्राय ओमफ्राय एमएमबि आंबाना कमेन्ट खालामबाय दङ साइलि मरि नाजाना साइलि मरि ओमफ्राय एबि आंबाना एमाव रानि आं रावनिबो कमेन्ट नायाखै आं एसे बेस्थ' थान्दा लोंनायाव सरि दे दाना थान्दा लोंनायाव मानो डिस्टार्ब खालामो बे एमावआलाय जोंना एबिया खम गोसो होना थान्दा लोंदों साइलि आंबाय आरोना आदसा महन्त मरा होनांबाय ओइ सनजित होनना मिनिबाय आरोना साइलि बोलो मरा साइलि तू क्यों टिंटुलू खाता है मुझे ये क्यों मासे गरमब्रा बोथोरालाय ओरैबायदि बार मोनसेबो गैया हिसकिया राजा मा खालामदोंब्रा हिसकिया राजा खोन्थाहरदो दे ओमफ्राय एमएमबि मोरी बोल रहा है साइली ने बोला उल्टा पुल्टा मत बोलो मोरा संजय बोला साइली उल्टा पुल्टा नहीं बोल रहा है साइली तू क्यों टिंटुलू का बारे में क्यों बोलता है साइली का हस्बैंड का नाम क्या बोला है अभी आविष्कार आविष्कार टिंटुलू गेद्दा कौन सा नाम रखा है इसके बाद एडवेंचर ने बोला ठीक है जा रहा हूँ मैं थाथ'दो ओके एडवेंचर दे थेंक इउ सो माच दे एडवेंचर रोजा रोजा साबायखर थाबाय एडवेंचर आंनि एलबि स्क्र'आव फैनानै आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थेंक इउ सो माच साइली ने बोला है हंस रहा है साइली ने बोला साला थाकला संजीत तेंदुलू गेद्दा उर्ला हो गया है तेरा साइली मेरा तेंदुलू कभी उर्ला गेद्दा नहीं हुआ तेरा हस्बैंड का तेंदुलू गेद्दा है साइली का हस्बैंड टाकला है साइली सुनो तू टाकला हस्बैंड क्यों शादी कर रहा है साइली एमावआ मा होनदों एमावरानिया दे एबि सना जेबो नङा दे होनदों एबि बुंबाय एमाव आं लंकेश्वर हाजो सायावसो दं नङाबा आं एलबि टाइमा 7 PM आव मोननो आरोना ओमफ्राय हिसकिया राजाया चाइनिस हरबाय एडवेंचर होनदों थोड़ा बर' मालुम है आदसा थोड़ा बर' मालुम है आं ओंखाम जाबाय होननाया बोरैमोनलाय बेनिफ्राय जोंना साइली बोला महन्त मरा बोल रहा है मरा बोले ओए साइली का तू मतलब साइली भी ज़्यादा नहीं साइली मतलब मेरा हिसाब से ना 1 साल के बाद साइली भी टाकला हो जाएगा क्योंकि साइली का भी बाल निकल रहा है मैं साइली का एलबी में जाता है ना साइली का में बाल देखता है साइली का भी बाल है ना टाकला हो रहा है मतलब कोई इन्फेक्शन हो रहा है साइली का माथा में टाकला में साइली भी लांठा हो जाएगा साइली तू कुछ दिन में साइली तू लांठा हो जाएगा भाई साइली मोरी भाई एमएमबिया साइली बोला तूने क्या प्रॉब्लम है मोरा संजय तू करेगा क्या मेरे से संजय बोल के हंस रहा है ओमफ्राय स्मिथा होनदों हाय गुड इभिनिं दायो स्मिथा दासो फैबाय आरोना नोङो दे लाइक डान खालामना होदो आरो 4 मिनिट ओनलि 4 मिनिट दोस्तों 4 मिनिट और सपोर्ट कीजिए और 4 मिनिट और 4 मिनिट सपोर्ट कीजिए और 4 मिनिट हाँ संजीत मेरी बाल गिर रहा है ठीक कर दो ना यार साइली क्या ठीक करेगा ओ मुझे इतना मतलब डॉक्टर नहीं ना साइली में व्हाट आर यू सेइंग बोल रहा है इसके राजा ने बड़े इसके राजा इंग्लिश मत दिया रे मुझे मैं इंग्लिश नहीं आता रे ओमफ्राय एमावनि बोला अन ओमफ्राय स्मिथा होनदों टाइम मोनाखैलै सना उरला नांबाय दे जेबो नङा हम लोग का तो हिचकिया राजा ने इंग्लिश मत दिया रे मुझे इंग्लिश नहीं आता रे मैं तो पढ़ाई नहीं किया ना मैं मतलब मेरा फैमिली वाला मुझे पढ़ाई करने का टाइम में पढ़ाई करने के देने का टाइम में मैं तो मतलब एकदम घूमते रहता था लड़की देखते रहता था इसलिए मैं पढ़ाई छोड़ दिया इसके बाद आया एमएमबि नांबाय मरा नांबाय एमाव रानिया अन ओमफ्राय एमएमबि होनदों साइली सिस्टार ने पोती को टाकला बोलने से गुस्सा होता है हाँ एमएमबि देखो तुम अभी नामदारना एबि होनदों सनजित अन दोनबाय आं दा दे जेबो नङा
गैला नै 2 मिनिटल'खासैसो ओमफ्राय वाइ आर इउ टकिं बिट्स नाम जोंना बा मानसि इंलिस गोरोंब्रा आं बारा इंलिस रोङालै गोदो बिमा बिफाया फरायनो थिनबा नारेंखल दंफां खान्थाल दंफाङाव गाखोना थाग्रामोन आरोना आङो नैलै सानै सिख्लाफ्रा सेल्फि लालायगासिनो हिसकिया राजा ओमफ्राय मावा ओइ मैसो दोनदो होना दोननोसै ओमफ्राय स्मिथाया मा होनदों लाइक दान उरलानो थेंक इउ स' माच उरलि लाइक होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय साइलिया बुंबाय सनजित मेरि हस्बेंड को टाकला बोला तू शादी करना मैं शादी करना पड़ेगा मेरे से सनजित मरा बोलबाय बा ओमफ्राय एबियानो सनजित कमेन्ट होनो हायैनि गाज्रि दामोन दे जेबो नङा एबिफ्राव जेबो नङा जेबो नङा ओमफ्राय जोंना एम ए होनदों इसलिए मैं आजकल साइली सिस्टार को टाकली नहीं खिट्टा होनदोंना नहीं खिट्टा होनदोंना साइलिस खिट्टा आदसा आं अनल' थाबाय होनदोंना दे आं दै लोंनो र' एसेनो ओमफ्राय दै लोंनानै आं बेल बि दोननोसै आरोना अन नबडि फार्स्ट मी हियार ना नबडि फार्स्ट मी हियार ना आदसा कामियार सिखिया राजा नोंनि नामा मा नाम लायनो आंनि नामा फे असेस होनदों हारे माबोरै नामलाय नायब्रा आंनि नामा फे असेस होननाय इदि जासिगोन माथो होमबा दे कमेन्ट खालामदो सोर दङ बेनिफ्राय बाय महन्त दादा बाय सनजित अके थेंक इउ स' माच साइलि बाय सनजित आंबो दासो फैफिननिफ्राय ओंखारनोसै हाजोनिफ्राय ओंखारनोसै दा लोगो मोननोसै दे एबि ब्र' आं दोननोसै थेंक इउ स' माच एबि ब्र' हिसखि होनदों हामासोलै स्मिथा मादै होनदों आरोना हामासोनो किसकिया केसे हो नामदोंमोन अके साइलि मौरि नामदों आरोना आयदै मानसि गरम आंबो थांनोसै ओमफ्राय मा होनो आदैना सालायानो मावजोब्बाय फरायनो जाला नाना दे लागायबाय था कमेन्टआ दसे आं न'आव थांगौ माने कमेन्ट लागायना हो लोगोफोर आं दसे मुट खालामनो दै मिथिबायना आं दसे मुट खालामनो नागिरदों नोंसोर एसे लागायना होबाय थादो आं दसे मुट खालामनो आरोना न' मोनहैनानै दोनसै आरोना आं माने गारि सालायनो नागिरदों आरोना
दोननोसै दे आं गासैखौबो थेंक इउ स माच सिसकिया राजा होनना बुंबाय आरोना साइलि अन थेंक इउ स माच आंबो ओंखारबाय दे लोगोफोर गासिबो नै थेंक इउ स माच सोर सोर दं आरोना थेंक इउ स माच गासैखौबो आंबो दोननोसै आरोना आंबो दोननोसै आरोना गासैखौबो दोननोसै दे आंबो लोगोफोर दे गासैखौबो थेंक इउ स माच बाय बाय थेंक इउ स माच